हाब मैथा फाग्लि दाबो सिखाराखै बियो। बिमा बिफानि न'आव उन्दुनाय बायदि मोनखोना बेलाय। भाइ दाबो सिखारा नामा नोङो? सैमा साला खामानि दामानि मावालासिनो सानजौफुलायनाय उन्दुदों जे। खर' सासिदोंहाय आंहा। मा जागोनथाय र' दसे उन्दुबावनो। नोंनि बाहाराजों सोलायबायहाय मिथिबाय। बैसागुआ गाबोननिफ्रायनो जल्दि सिखारद'। हरावबो माथो बायदिसिना जानानै बाब बाब। र'लै दसे उन्दुबावनो मानो बुजिया नोंलाय? बिमा खर' बिमा बिफा फाग्लि जानाय बायदि मोनखोना माखो नोंलाय? माबायदि राव बाहायो नोङो? गावनि बिसि महरै बाहाया माथो आंखौलाय? आंनि लोमजानाय साजानाय जेबो बुजिथारा माथो नोंलाय? ओरैनोबा माथो नोंखौ एसे बुङो नालाय आरो आंखौ एसेबो लोमजानाय साजानाय जेबो बुजिथारा जे नोङो? थांदो आंनि गोख्रै साबुन नालाय नङाबा बेरलाबोसै आंजों। जागोन दे नोंनि मथेनो जाजोबगोन गासिबो। बे हिनजाव सासेखौ माला होना हरनो हागोनथाय आङो। माथो एसेबो लोर सोरखोन जायाखैलाय। गदाय लायनि टारगेटआ ओरैनोसो लस जासै नामा आंहा। खायदा बोराया खाथिथारखै माथो। बाराबा थाम्फै बुलिना बुथारगोन दालै आंना रागा जोंबा दारमासथिनि। साया जाबायमोन नै लोंद'। हाब मालाबानो लाबोना दंफैयोलै बे साला खोनाबायसो खोमालै। आयौ मा थावथारा सायानो थु लोंथाराङो। बिदि सा लोङालै आं बिदि सा लोङा फुदुंना लायबाव गोदान। आं माथो एसे मोजां फुदुंखादोंमोन मा जालायखो? जेबोआनो जायाखै माथो आं लोंलायखाबाय। मानो रायलायखोमाथाय नों आंखौ? ओइद थफ्ला लाना खारदोंलै नों दिनिफ्राय थांला बे न'आव सुवाद जाग्रोनायल' नोङो। आंखौ बिदि बुंनाङाहाय नोङो आं बिराद दुखु मोनो। थांदो नोङो थांला बे न'आव जायगा गैला नोंहा। संनो खावनो रोङा। जानाय लोंनायावबा मालायनि अस्थाद मावनाय दांनायावबा जिर' लाथिख' जेबो गैया। आंखौ मानो बिदि रायो नोङो?